खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग थमखौ फिन खेबसे बरबावबाय सय माजियाव जोबफागोननाय महरलान सोनाफोर दामुगै ओमफ्राय ब्लगखौ फरायजोबबाय सिनायलांबानो जाबाय हानाय माने इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो 8था जाबाय आरोना बिराद लाहार फाहार खालामगासिनो दङ जोङो जेने थेने दुगैनानैबो लागनो हाबाय लाहार फाहारनि खारनानो जाहैबाय सोनाफोर हेपि दिवाली नालाय स्कुल बन्द थानो बालायबाय जों रुमावहाय गोसोखांलायबाय दाबसे जायगायावहाय स' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै ब्लगआव मा शेयार खालामलांनो हायो गोजान द्रेसजों थांगोन नो टेनसन बोथोराथ' ओमफ्राय मैया हरसे अखा हादोंमोन ओमफ्राय दा एथबांबो स्रां स्रां नङा एसे गिलुं गिलुंबो मोन्दों आं ओमफ्राय न'थिंबो खबर लाहरबाय अखा गैया गैनायालाय होनना बुंबाय नालाय ओमफ्राय दा आखायाव लाबाय आरोना थारमाने हिर' हन्डाजोंसो थांगोन आरोना ओमफ्राय नै बुस्थुफ्रा मिन्थिया बिदिनो दाइपार लानो आंना बजाय जायो होलाय मा जाग्रा जि माबा जि एसे गाइखेर गोदि माबा गोदि आग्लायनाय एसे मैगं आग्लायनाय लाङाबाथाय गाज्रि जायोना नै माथो मारै जालासो नानि बोरै जाखो जोंनि जिबनालाय नै होलाय सना होलाय हो गया जुथा गानगोन सेन्देल लागोन जेरैबो जारला आरोना आं बिदिनो दखान बादि थांखायो गोदोनिफ्रायनो गोजां बोथोरबाबो बिदिनो दखान बादि जालाङोमोन गोबाव बन्दबाबो दखान बादि जालाङोमोन साननैबाबो दखान बायदि जालाङोमोन दे Nilagyan mo. Sagun, labun na. जोंना हैबाय थाग्रा फंबायनि गाइखेरखौ लोगो हमनानै आङो एकदम थफ्ला मोननै लानानै फैखाबाय नांखागौ नालाय फिथा लाबाय बेवहाय जाबायबो लाबायबो मतलब जोङो रौना होनसै बिराद मोजाङै नाराबारि मोनबाय नै माइबारि बारि नाराबारि Are you ready guys to fly टाउनखौ नागारनानै जेलानाखि नाराबारि मोनो अब्लासो आं जोंनि लामाखौ स्टार्ट जानाय बायदि मोनो आरोना न'आव थांनायनि लामाखौ स' दा आं भिडिअखौ अन खालामथ'लाबो जानो हासिगौ डाइरेक्ट सिदा न'आव सहैनोसै सोनाफोर बोथोरा मोजां नङा आरोना एसे सोमखे सोमखा दाउटसो जादों आं लामायाव अखा सिरिनांगौबा जों हुलुस थुलुस सेस जागोन आरोना साथाम सुबुङा जाखाजोब्बाय नै फिसाजोखौबो एसे ओरैनो फर सेफटि बान्दिनानै लाबाय आङो स' थांगोरनोसै मोजाङै मोजां एसे सुनसान लामा मोनहांदोंमोन दासो नै बिफायाबो दायो न'आव थांबा रायलायनो मोननाय नंला होननाय बायदि बिमाजों रमेन्टिक रायलायनो मोननाय नंला होननाय बायदि फन हरसोमगासिनो दं आरोना ओंखायनो बेयाव थाथ'नानै हमनाय जाबाय जोङो मानो होनबा आंना न'आव थांबाथ' नेटवार्कआ सुइनों जायो मा होनो बिमानि फनाव बेसेबां रायलायना नङा होमबा सनाफोर आरो फिसौलायाबो लायो बिबैनिखौहाय रायलायखांबाय एसे आरोना थांनोसै एबार उरायफिननोसै फाइनालि आमार गाव मिलि जुलि हखलाय होननाय जानोसै आरोना नै शनि बाबानि मन्दिर मोनबाय मतलब जोंना ओरै हाबलांनांसिगौ जायजों समान नङा लामाया मतलब ओमफ्राय फिसालाया गाखोलांबाय हाब्रुआव नोंजों होननानै थाबायानो मोनहैबायानो फाइनालि जोंना इन्डिया गेटखौ मोनफैबाय थ'रानिथ' आदाया बोरो बमा गावहैबायानो आइ बाबा थफ्लाया लांफैलाय एसे थफ्लाया लांफै थफ्लाया लांफै होनदों थफ्ला एसे लांफै थै बिरादलै फिसालाया आंना जि जोम बजाय बाबा दादागिरि खेवनो थिंखिनिया हान्दे बिरि बमखौसो गावदों नोङो मालाबानो बै बाजाराव बिस्कुट लानो हाबनाया 50 थाखानि सलाय बमसो दा नायनो एलाय लाबावबाय नै हाबा आरो बिबैयाबो बायबावदोंसो खोमा खिसानि माब्रै गावो ओइ मारै हेपि दिवाली दोनदो जाबाय आरे बेखौ देखायहरनांगौ आङो नुफेराखैहाय आङो सयथिबो जै हो एसे टाइमनि बेरे हेपि दिवाली गाइसमोन न'आव फैस्लाबनो मोना खारनो टाइम मोनो बमाया आं दिनैसो नुफेरदों नोंबो दिनैसो नुफेरदों दे थ' ओमफ्राय आरो गावबोबायसो दा मोनायाव गावनो दोनदो गगोन मोनसे हमथा जाम्बा आया थ' नै बोबाय सासेया बोबाय थ' खादो जेबो नङालै मा सलाय बमासो वा हेपि दिवाली होनलाय मा आयै रोंथारदोंथ' साथामनि फेनले बुस्थु रोगाबाबो जोबा होननायसो जानोसै आरोना स्कुटियाबो बे लामायावनो थाथ'थोंसै एसे रेस्ट लाथोंसै बेयावनो थान्दा लाथोंसै
है स्कुटिजों फैबालाय थफ्लाया खम जायो आरोना सलायनायाव खस्थ' जाबाय नालाय आइदै एकदम साग्लुंबोजोब्बाय जोंना बिमाया मालाय एकदम सुस्रां आरिस्रां दोनखाबाय इसोरनिखौहाय ओमफ्राय दाख्लै लोखि फुजायाव फैनायाव नै आंना खर' बावलांनाया सिबाय बिसिनायाव बावलांदों बिसिनायावनो दङ आरोना बे एसे रेस्ट लाथोंसै एबार बावलांनो हानाय नङा नांथारगोन लांफाथारनांगोन बेनिफ्राय जात्रा गाना जागायनोसै माबानोसै नालाय नाथ'आ गाफिनसै नालाय ओंखायनो जात्रा गान जागायफिनसै आरोना बेबायदि होननानै बिफाजों आंजों बिराद मिनियो आरोना जोङो जेब्लानाखि न'आव फैबाथाय बिदि नालाय जोंना हालोदाहाय ओमफ्राय एफा मोजां थाखोमानानै बेराखिसै माथो बेजेति खालामबाय नोंखौ बाबा बेबेरगोन आय माथो फुसखि बमसो फुससो होनबाय गैलालै फिदिबालिया नोंना दा मानसि थाखोमालायनांगौ आर्मि ट्रेनिं बायदि ओमफ्राय बेरजायासै नामा भिडिअ लायाबा एसे दिवालीनि बे जोलैनि बमा गावनायखौ बारा नायबाय थाजाला आंहा आंनि खामानियाव लागावफिननांसिगोन ओमफ्राय खोरखि थोरखि एसे खुलिनानै लास्रांसै मानो होनबा मानसि थानाय जायगायनो खोरखिफोरखौ बारा खुलिनाय जाया नै मालाय आब'मोना माबा माबि सावगासिनो दङ ओरैबो एसे खुलिनानै लानोसै गन्द' जायोना एसे एनै मानसि थायो न'फोरा माइनाव खिनाय मा खिनायनो बेनिफ्राय नैबे फेन आत्मायाबो खोरखियाव जेरै दं गरम बोथोराव लानाया दाबो बिदिनो दङ माने गोजौनिया थोआ आरो बेखौबो नांबागौ होनलायनाय आरोना ओमफ्राय लागावनोसै आरो माथोबाव दाख्लै खोबना गालांनायखौ बोखारलायबाय दा सुनोसैलाय आरो थांनो लागाबाथाय ग्रोब आलदा खोबना गालांसैलाय सुनायखौ आरो मालाबा फैबाथाय ग्रोब ग्रोब बफैफिनसैलाय बर्थमान माने मथा मथि बिदिनो चालु आरोना सनाफोर गान्दु गान्दा सोनानै गालांखायो आं चकचकानो बास सनाफोर स्राय बनानै लागावनो हाबाय बेनिफ्राय स्कुटियाव आयै साथाम गाखोबोनाय नालाय आं बिराद थोन थोन मोनो ओमफ्राय गोसोखांबाय आं फौजि बिसां थानायावनो साब्रै गाखोयोमोन बोरैदि थाङो बोरैदि फैयो जोङो आं आरो एखे सहायनो हाया मोनलायबायमोन आरोना ओमफ्राय दा लावनो लुगैबाबो बहा लावनो मोननो लावनायनि टाइम नामा नोंहा फाग्लि फ्राय गैया बिसिना खर' बनानै ओरैनो गल' नायनानै थाफिनसै आङो बिसिना बखांनायजों बिखुनजोनि साहा फुदुंखांनायजों आरोना जों गाइखेर लाबोनायखौनो फुदुंदों स्रायनो बेनिफ्राय दहाय दखानावथ' साहा लोंबोनाय जायाखै लाल साहासोमोन दखानाव माने ओमफ्राय जों फिथा लाबोनाया नै जानानै लानोसै लोंनानै लानोसैलै बिमा फिसानि आयै फिसाजोआ खावबो जिरायखाबाय आरोना साहा होनबाथाय थांख्रांनाय फिथा होनबाथाय एकदम बिराद मोजां मोनो आंनि फिसाजोआ ओमफ्राय नैथिंजाय मायाबो साखाव लागावबाय नायदो सोनाफोर सायाव सोमनानै माबायदि जाबावलायो आरोना थाइसेथ' जाखानो हाखायो बियो आरो मालाबा थाइसेनि बाराबावसो आरोना जाबाय एसे बग्रा बग्रिबो सोलायनो हाबाय ओमफ्राय नैबे बनायखौबो बोखारदों आङो सनाफोर गोदो जुलिनि समावनो जिरायसारनो लाबोफानाय जिरायग्रामोन नालाय गोदोलायबाय आरोना नै मालाबा गोदान सुहोजागोन बे जेबो नङा नै बे गाज्रि जायाबानो जायो ओमफ्राय नै बिनिखौबो फिसाजोआनो गेलेनो थल' बख'जोबो लाजाया गोदान सुहोनानैहाय बेबायदि कभार होनानै होनांगोन आरोना दा ओरैनो खोबलाबायनानैसो दोननाय जायो बोखारस्रांबाय नालाय आरो माथोबाव सुनानैबो लाखानोसै खिन्थु सान्दुङा बारा गैया माने सान्दुङानो गैखाथारा ओमफ्राय अखाबो गैया आरोना ओमफ्राय बग्राफ्राव फाथ्लाखा नालाय रानखागोन साननानै आङो सुखाथारसै होननानै आखायाव लाबाय आरोना नै गांब्रैयानो जाबाय बे सफा खोबनायजों जाबजों ओमफ्राय सोमनानै आं लगे सुवाखै सोनाफोर बिनिफ्राय आं बेलेग खामानि मावग्रोदों ओमफ्राय 15 मिनिटसो सोमजादों आरोना ओमफ्राय बुला बुलि बुबाय आरो नैबे बग्राया ओमफ्राय मा होनो बै आमोलावहाय मालाबानो बाहायखानायमोन बे गथ'फोर बनायमोन आरोना बे थाग्रा गथ'फ्रा ओमफ्राय बावदों सिङाव सोनानै दोननानैहाय ओमफ्राय आं दिनैसो बग्रा सोलायनो होननानै नागिरनायावहाय बेखौ मोननानै जानाय नंला होननानै सुफाबाय आरोना सान्दुङा गैया गैनाया थावबाबो उफाय गैया ओमफ्राय फिसाजोआबो बिराद दिगदारहाय नांथारनो ओरैबादि सिथों खिथानि गेजेरजों हाग'बाय आरोना नै लामनानै लागोनसै मा एसे बेलाय थ' सिथों सिथा बिदिनो बिबैजोंबो दसेल' बाखि बे जिबन हजोंबो बेनो बेयावबो बेनो आरोना बिमाजों सिथाबनाय हालोद जेने थेने नारखा नारखिसो सुबाय आङो सयथिबो जेने थेने मेंरुरु सोरगिदिं बग्राफोरखौ सुनानै लामनानै लाजोबनो हाबाय ओमफ्राय मा खालामनो माइया थालिर लायनो थांफिनदों आरोना आंनो लाबोफानो हागौमोन बाट मा खालामनो आंना भाग्यआनो गाज्रि टाइमिंआनो आरो मिलायबावासै आरोना
मतलब आं मन्दिरावनो थाङोमोन बावला सनाफोर बिराद गोसो गुदुं जादोंमोन आङो फुल प्रसाद लाबोनानै आरामसे आंबो बिमा कालिनियाव गोजामावबो होगोन गोदानावबो होगोन होननानै आरोना ओमफ्राय मा खालामनो गोजामावथ' आं दा थांनो हानाय नंला गोदानावहाय मालाबा थांनोसै आरो बिराद गोसोखौनो नार्भास मोनबोबाय गोदान मुर्ति थिखोनाय समाव गोजामखौ गारनायनि उनावहाय बिराद मोजां रंजानाय बाजानाय इन्जय खालामो मोसायो बिराद बरायो बिमाखौ बिराद मोजाङै स्थापना खालामो आरोना आंबो नुफेराखै आंबो बेलेगनिफ्राय खोनादोंल' आं बेहाय एफा गोबाव थादोंबाबो मा मोना थाङो ओमफ्राय आं न'आव नेग्रा बेबायदि जानाय जायो आरोना थांनाय जाया ओमफ्राय दाथ' एसे मोजां फांसन कम्पिटिसन आरिबो जायो मोसानाय मुसुरनायनि आरोना जोंनि गामिनिफ्रायबो बर' गथ'फ्राबो मोसाहैयो बेनिफ्राय आंबो एसे बाबानो फार्स्ट प्राइजखौसो लाबोनो सानदोंमोन आरोना दा गोसोआनो नार्भास जाबाय आंना ओमफ्राय बे मन्दिरनि मुर्तिखौहाय बिदिनो सोरबा सोरबा मानिनानै दोननाय मानायफ्रा होयो आरोना ओमफ्राय माने जेनेबा सोरहाबा बेखौ होनो होननानै बाननानै लाखाबाय बेबायदिया होयो आरोना जोंनि गामिनिफ्रायबो सानै बेवाइ जानायमोना होखांनायखौ आं मोन्थिनो मोन्दों आरोबा सोरबा होखांबावबाय खोमा आं बेखौ बारा मोन्थिया बाट बेखिनिखौ आं मोन्थियो आरोना बाट आं खाथियाव नुहैयाखै बिराद गोसोमोन आरो सोनाफोर थेवबाबो बोरैबा जायोबा आङो एसे साइडनिफ्रायबाबो बेखिनिखौ आङो नायहैनो हागौ ओमफ्राय नायहैबाथ' आरो भिडिअ'आथ' लाखानायानो जागोन जिहेथु स्मल जा इउटुबार जाहैबाय नालाय सोनाफोर नोंथांमोनजोंबो शेयार खालामनो बिराद मोजां मोनो आरोना आङो स' जोंबो मालायनि जायगाफोरनिखौ जेबो नुनो मोना जोंनि जायगानिखौबो मालायफ्रा नुनो मोना जों भिडिअ'नि गेजेरजोंसो नुलायलायो नालाय देखायलायनो हायो नालाय स' बेखौ आं बिराद गोसो होयो आरोना आङो ओमफ्राय बे मुर्ति थिखांनाय मानाय बिसिबां मा जायो बेफोरखौ बिराद मोजाङै आंबो फुजा हैनानै नोंथांमोनजों शेयार खालामनानै बिराद गोसोआव सानदों बिदिनो आंना माखासे प्लेनिं बानायबा मालाबा चपट जानानै होयो मा खालामनो आसा खालामो नेक्स्ट बोसोराव बेफोरखौ प्रसेसफोरखौ देखायनो सेस्था खालामनोसै ओमफ्राय हाइल'रे ब्लग्सआबो न'आव दंफैयो किउजानि बियो देखायहैनो हागौ दा बेबो फिसा गोनां बेखौबो गेरेन्थि गैया ओमफ्राय आं फिसा उन्दै गोनांबाबो बिराद बोलो होदोंमोन स्कुटिबो लाबोखादों जगन शुप थांनानै आङो एसे रंजाहैगोन थांगोन एसे देखायहैगोन भिडिअफोर लाहैगोन बिदि सानदोंमोन थेवबाबो फैनो टारगेट लाखानाय नालाय फुजा होनो मोनलागै दामोन न'आवनो थांनोसै होननानै खारबो थानाय जाबाय आरोना सनाफोर ओमफ्राय मा होनो खस्थ' मोनसिगोन माइयाहाय दा साथि बाथि आंथ' थोबफासेबो दांनो मोनलाबालाय माथोबाव बे किचेननि खामानि न'नि खामानि बेखौनो मावफ्लानानै थानोसै आं जि जोम सुफ्लालाबाय थानोसै आरोना माथो खालामबावनो सोनाफोर बेनिफ्राय दा बिराद मेंबाय दोखो जेरावखि थाङा आंना बिदिनो हालोदखा बिजनियाव थांबाबो थांबाबो जिरायनो मोनखाया ओरै फैबाबोथ' बेनोखा ओमफ्राय आरो क'क्राझारावबो बेनोखा सोलिबाय थाखायो बिमा बुरैफोरनालाय आरो माथोबावना दा आं ब्लग्सखौ दोनथ'नोसै जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फुरायै नायलांबाय दा गामियाव फैबा गामिनि ब्लग्स नुथ'सिगोनलाय नायनोसै माबानि दिवालीनि बन्द'आथ' एसेल'सो मोनखायो बयबो मिन्थिखायो बे एसे दिनावनो जों न'आव दंथ'यो स' सनाफोर जायफोरा बेखौनो फुरायनो लांबाय थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय